गोजोन गोरोबथा जादोंबा जायनि थाखाय गोजोन गोरोबथा जादों बे संगठन एनडिएफबि आरो बिभिन्न बर' जातिनि बिभिन्न संगठनफ्रानो दिनै सान्थियाव गैया मुसारि कम्बलआ पार्ट अफ द वेलफेयर स्किम मुसारि कम्बलआ रायजोनि थाखाय नेसेसिटी अनसाय बिथांखि होनो थाखाय मोनसे एमसिएलए समस्तियाव 10 लाख टाकानि आबन्टन बिसोरो लादोंमोन नाथाय मोनफ्रोमबो एमसिएलए समस्तियाव 10 लाख टाकाखौ सासे एमसिएलए नि नेतृत्वआव बिसोर हगारनानै होआखै प्रमद बर'आ गावसो बेनिफिसियारि सिलेक्शन खालामदों 17 बोसोराव थैनाय इउपिपिएल दोलोआ दस्रा नाम लानानै डाबल पिनिफ्राय आरम्भ खालामनानै पिसिडिआर लादोंमोन दिनैनि दिनाव सारा बिटिसि नाङैनो लैहोर आइजोफोरानो होन जुबतिफ्रानो होन आरो जिखुनु सुबुङानो दिनै बिभिन्न दल संगठन नागारनानै बिपिएफ दोलोखौ नाजावनानै बिपिएफ दोलोखौ सहाय खालामनानै बिटिसिखौ बासायफिननायनि मोनसे थांखि लादों जोंनि बे गयबारि समस्तियावबो बिभिन्न दल संगठन नागारनानै जोंनि बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय ओंखारबोदों जों गोसो गोरबोयै जों वेलकाम खालामो आरो जोंनि बिटिसि ओनसोलखौ मोजां बिटिसिखौ पुनर्बार बिपिएफनो गथायनानै उन्नतिनि लामायाव थाबायफानो जों आगान सुरफानायनि थाखाय जों बिसोरखौ जोबोद गोजोननाय बावबाय बिटिआर होननानैथ' आङो मोनसेबो बिटिआरनि नामाव बिटिआरनि मोनसेबो नेरसोन आं बाहाय नुवाखै उन्नति आं जेबो नुवाखै जि उन्नति नुदों जि अबस्था नुदों बियो जि उन्नति आरो गोजोन जों नुदों बिटिसिनि समावनो जानाय जों 17 बोसोर सासन कालाव उन्नति जानायनि परिचयखौसो आं दिनै नुफैदों बिटिआर हिसाबै जि परिचय मोननांगौमोन जि उन्नति जानांगौमोन बे बिटिआरखौ बे परिचयखौ बे उन्नतिखौ आं नुवाखै बाहाय गतिके बियो थारैनो नंगौ जे बिटिसिनिखौ बासायनो थाखाय साफ्रोमबो सुबुंफ्रा लैहोर बिपिएफ दोलोआव हाबफैफिनदों 60टा समस्तिया जोंनि बयनिबो सिमां बिटिसिआव 60टा समस्ति खालामनांगौ बे जों बयबो रायजो राजा हिसाबै जों बयबो लुगैगोन नाथाय 60टा समस्तियाव बेहाय जागोन जोंनि बिटिसिखौनो मोननै बिसिडिसि दाजाबनानै मोनथाम बिसिडिसि दाजाबनानै मोनसे समस्ति जागोन नामा सनितपुर आरो बिश्वनाथ जि 40टा गामि सोसनदों बे सोसनदों हाबदों बिटिआरआव हाबदों होननानै मोनसे प्रपागेन्डा खालामदों बियो ओरैबादिसो जे अदालगुरि डिस्ट्रिक्टआव अदालगुरि एडमिनिस्ट्रेसननि आन्दाराव 40टा समस्तिया हाबदों बिटिआरनि सिङाव हाबदों होननानै दासिमबो नटिफिकेसन ओंखाराखै बिदिथ' खुनु रावबो दिनैनि दिनाव बिटिसिनि खुनु सुबुङानो नेथायानो हक जनसाधारणानो हक इउपिपिएलजों थांनायनि खुनु सिन्ता सरसा गैया बिटिसिआव हाग्रामा महिलारिनो सासन गथायफिननांगौ होननानैसो बयहाबो सिद्धान्त लानाय दङ गतिके बयबो बिपिएफआवसो जइन खालामगोन इउपिपिएलआव जइन खालामा इउपिपिएलआ 17 बोसोराव रायजोफ्रा इउपिपिएल दोलोखौ सनमान होआ लैलै सैसै खालामदोंमोन दा नैबे 2021-20 आरो 21आव मोनसे रायजोफोरखौ मिसा प्रतिश्रुति आरो मिसा प्रलबनाव मिसा प्रपागेन्डाजों मोनसे लेहेर लाबोदोंमोन बेनि थाखायसो 17 बोसोराव थैनाय इउपिपिएल दोलोआ दस्रा नाम लानानै बै समाव दस्रा नाम लादोंमोन डाबल पिनिफ्राय आरम्भ खालामनानै पिसिडिआर लादोंमोन आरो एइबार 2020 जे प्रपागेन्डा मोनसे सलिदों बिटिसिनि सायाव बिटिसिनि रायजो राजानि सायाव
बे मिसा प्रतिश्रुति आरो प्रपगेन्डाजों बिसोरो इसे थांखांफिनदोंमोन दिनै रायजो राजाया नुबाय बिसोरखौ थांखांहोनायनिख्रुइ फोथैनानै दोननाया साबसिन बिटिसिनि शान्ति आरो सुरक्षानि थाखाय गतिके इउपिपिएल दोलोआ जरा 15 बोसोराव जेरै रायजोनि थाखाय लै सैसैमोन एबार पुनर्बार बिटिसिनि रायजो राजाया बिसोरखौ लै सैसै खालामफिनगोन फर्चुनेट जुदि बिदि होनदोंबा डेभेलपमेन्टखौ इट्स पार्ट अफ द डेभेलपमेन्ट सोरबा एन्टारप्रेनार जानानै सोरबा हटेल खुलिदोंबा सोरबा माबा अनुस्थान प्रतिष्ठान खालामदोंबा बियो बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखायनो बिटिसिआनो जौगाखांगोन बे अनुस्थान प्रतिष्ठानाव जोंनिनो फिसा फिसौ बिदा फंबायफ्रा मावनानै थानो हागोन जुदि बेबायदि अनुस्थान प्रतिष्ठानखौनो आनसोशियेल एक्टिभिटिसजों रिलेट खालामनानै दाबायनो नागिरदोंबा बेफोरबादि लिडारनि नेतृत्वआव जोंनि बिटिसिआ सुरक्षित नङा बेयो आनफर्चुनेट जादों गोजोन गोरोबथा जादोंबा जायनि थाखाय गोजोन गोरोबथा जादों बे संगठन एनडिएफबि आरो बिभिन्न बर' जातिनि बिभिन्न संगठनफ्रानो दिनै शान्तियाव गैया गोजोन गैया गतिके गोजोन गोरोबथा होननानै जि बिसोरो खुगा दामगासिनो दं बेयो कमप्लिटलि फेलियर मुसारि कम्बलआ पार्ट अफ द वेलफेयार स्किम गतिके बेखौ लानानै खुनु दलानो पलिटिक्स खालामाखै मुसारि कम्बलआ रायजोनि थाखाय नेसेसिटी वेलफेयार स्किमनि जरियते रायजोफोरनो होनो हानाया प्रत्येकटा दल बा प्रत्येकटा सरकारनि बियो कृतित्वसो अनसाय बिथांखिया मोनसे बिसोरो ओरैबादि लानानै थांदों आं दा मिटिङाव होनगोन अनसाय बिथांखिनि बिसयाव अनसाय बिथांखिखौ होनो थाखाय मोनसे सरकारा बिटिसि सरकारा बिटिआर सरकारा बिटिआर होननानै बुङो बिसोरो बिटिसिखौनो बिटिआर होननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामो बिटिसिनि रायजो राजाखौ बिटिसिआव अनसाय बिथांखि होनो थाखाय मोनसे एमसिएलए समस्तियाव 10 लाख टाकानि आबन्टन बिसोरो लादोंमोन नाथाय मोनफ्रोमबो एमसिएलए समस्तियाव 10 लाख टाकाखौ सासे एमसिएलएनि नेतृत्वआव बिसोर हगारनानै होआखै प्रमद बर'आ गावसो बेनिफिसारि सिलेक्शन खालामदों बियो मोनसे समस्तिनि रायजो राजानि थाखाय सासे एमसिएलएखौ नि मान सन्माननि थाखाय बियो आघात होनाय जाहैदों बेखौ डिमिन खालामनाय जाहैदों गतिके बियो भेरि आनफर्चुनेट बिटिसिआव सासे एमसिएलएनि समस्तिनि रायजो राजाखौ बेबादियै अपमान खालामनाया बिराद आनफर्चुनेट